প্রমোদ বড়ো সারর আপোন মানুহ হব বা ঘৰৰ মানুহ হব বন্ধু হব কিন্তু তেখেতে বিটিআৰৰ বাহিৰৰ হয় কম্বল দিয়া হয় হা सेबे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों सलार दानख्रेबना गारबोदों आरो अनेक गारि दानफ्रुदों बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै जोबथारनायाव मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौबो जुदि अनसायोब्ला मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आङो आसा खालामबाय दा दिनैनि गुबै आयदाफोरा जाहैबाय जे गोजोन गोरोबथा बिटिआर जाखांनायनि उनाव गोबांथार बर'फोरा बेसेबां रैखाथि मोनखो आरो बेसेबां माने रैखाथि मोनदिया दा साननो थाङोब्ला बर'नि गोबां दैदेनगिरि बिथांमोनानो बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बिटिसि हालामाव बा बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव गोबां सुखु गोजोन सान्थि फैबाय जेबो गिनांगौ गैलिया आरो रावजोंबो नासयलायनाय मुगैलायनाय गैलिया होननानै बुङो नाथाय बिनि उल्थायै जिहेतु एम रनजित बसुमतारी बिथांनि समस्थियाव नै रिसेन्टलि दाखालि 19 तारिख खालि आनफर्चुनेटलि माखासे घटना जानानै थांबाय दा बे घटनाया माब्रै जाखो बिनि सायाव दिनैसिमबो गोबांथार दैदेनगिरिफोरखौ माबा मोनसे बुंनाय हयथ' नुनो मोननाय जायाखै दा नाथाय बिनि उल्थायै माबायदि घटना जादों जे जाय ओनसोलाव नाखि बेफोर गन्डगला जादोंमोन दा बे ओनसोलनिफ्राय सासे गावबुराखौ हमनानै थानायाव लाबोनाय बेखौसो नुनो मोननाय जादों नाथाय बेयो माब्रै जादों माब्रै जायाखै बेखौ आङो डाइरेक्ट बुंनो हानाय नङा दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिनो हागोन बिदिब्ला बिनि भिडिअखौनो जों गिबियाव नायग्रोदिनि दा भिडिअखौ जागायनायनि सिगांनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानैबो मिजिंथिबाय दानिया भिडिअखौ नायग्रोनानै लानि दे जोंनि फैनायनि खारना जाहैबाय दिनै जाय रेन्जारा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों इनायै बे साजा होयो आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों खहा खालामहैयो आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुरनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो ओरैबायदि उपद्रब बे खालामहैयो जोंनि रायजोनि गेजेराव बे थांना ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांखिनानै बुङो बर' जाथियाव गासिखौबो दानस'जोबगोन बर' जाथिखौ दोना बेबायदि सैया बेबायदि गाज्रि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो जोंनि गेजेरावहाय जोङो बेफोरखौ अनेक समनिफ्रायनो जों सैसोनानै थाबोदों रायजोफ्रा जों अब्लाबो जेबो खालामाखैमोन नाथाय बे दाख्लै थांनाय 20 तारिखमोन नामाथाय 19 तारिख खालि थांनानै बियो आरोबाव बे थांनानै जों गामियावहाय बिना पारमिसनै बियो मानसि थाखानाय फुरानायाव थानाय बेखौ न' गोदान लुफिननो थाखाय माबादोंमोन बेखौनो बे सावहैदों आरो बेजों लोगोसे बियो सिबिङाखौ लखबनानै बे सावफुंदों आरो बेजों लोगोसे बे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों सलार दानख्रेबना गारबोदों आरो अनेक गारि दानफ्रुदों बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों आरो नै बेफोरबायदि खालामनायखौ बिना पारमिसनै बे न' सावनाय मानायखौ जों रायजोफ्रा बिग्रायखांनानै जों आरथा एफारसिनि रायजोफ्रा दिनै बेनि गारिखौहाय बुख्रुनाय जादों बेखाय जोङो साजा होनाय जादों बेखाय बे सासे सानै मानसिया बुवाखै जोङो गासैबो रायजोआनो जों खौसे जानानैसो जों बेखौ साजा होनाय जादों दा दिनै बियो जेरैबायदि जों रायजोआ साजा होदों दिनै बियो जोंनि गामिनि बेबायदि गावबुराखौ दाय गैयै मानसिखौ बे दिनै लाबोदों लाबोनानै दिनै बिसोरो बेबायदि केस खालामदों पुलिसा लाखिदों लाखिनानै रेन्जारखौ लेंहरदों हमनानै लाखिबाय लाखिनानै दा बिसोरो ओरै लांबाय दाथ' बे मानसिया जेबो दाय गैयामोन बियो ओरैबायदि बियो गावबुरा मानसि हिसाबै बियो हेल्पसो खालामदोंमोन बे रेन्जारखौहाय अननानै बेबायदिनो खस्थ' मोननायखौ नुनानै बामखांनानै लानानै बेबायदिनो बिनि खर'फ्राव दुखु मोननायफोरखौ खाना होदोंमोन अनसायदोंमोन जोंनि पाब्लिकफ्रा बुबावगोन नामा बेखौ साननानै बे बादा होदोंमोन बादा होनानै बियो अननानै गारियाव दैखांना हरदों दिनै बेबायदि मानसि मोजांखौसो दिनै बियो आरोबाव बियो दिनै इनायै बे केस होबावबाय गासिबो रायजोयैनो जों जयै फैदों खौसेयै जोङो रायजोयैनो मावखादों रायजोयैनो फैदों बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंनि बर' हारिफ्रा खना खनला थानानै जायफोरनाखि रायजो जागासिनो दं बिथांमोनहा बेसेबां रैखाथियाव दं एबा बेसेबां गोजोन सान्थियाव दं गोबांथार दैदेनगिरिफोरानो बुङो जे बिटिआर ओनसोलाव
गोबां गोजोन फैबाय गोबां रैखाथि मोनबाय गोबां सुबुंफोरनो बिदिनो हा फाट्टा मियादि फाट्टा होनाय जाबाय हा गैयैफोरनो हा होनाय जाबाय होननानै गोबांफ्रानो बुङो नाथाय दिनै बेफोरबायदि जाथाय जासेयावबो बेफोरबायदि जाथायनि सायाव बर' हारिनि दैदेनगिरि जानानै बर' हारिफोरजों गसंथानो हानाय सासेबो दैदेनगिरिफोरखौ नुनो मोननाय जायाखै दा बियो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा होननानै आं सानो दा बिनि सायाव रायजो राजा नोंथांमोना मा कमेन्ट खालामो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा गुबुन फारसेथिङै मोनसे भिडिअ दं जे सिडली ब्लक अफिसनि भिडिअ मानगोनां कुमुद नार्जारी बिथाङा लामायाव गोग्लैसोनानै थानाय सासे फाग्लि जायनाखि गावनि देहा सोलेर बा गाननाय जोमनाय बा जानाय लोंनायनि फारसे जेबो साननो हनायनि माने गियान गैलिया दा बेबायदि मानसिखौ अनसायनानै गोजांनाय समाव रैखाथि मोननो बा एसे उदैनि उखैनायखौ सुफुंनानै होनो थाखाय बिथाङा कम्बल गांसे आरो बिस्कुट होनानै माने एसेब्लाबो मदद खालामनायखौ नुनो मोननाय जादों आं सानो बेयो जोबोद बाख्नायथाव हाबा बिदिब्ला बिनि भिडिअखौबो एसे नायदिनि Satu. Satu. Ini kapur di jam kapur. Hah? Ini kapur lo kapur. এখানে ঘুমাবো করেছিলাম নানারে খালি রাতে ঘুমায় হ্যাঁ আমার না খায় তার সাথে খাবো নিজে ওলাই খায় এই যে একটু বিস্কুট কাটে কাপড় দিছে ঠান্ডা লাগিব পানি পাতাবিলাক পুরা বিহারি कम्बल दिया है हाँ बे ससे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो माखासे गियानफोरखौ जोङो सोलोंनो हायो जे फाग्लि जा फाग्ला जा मोजां जा गाज्रि जा मानसिया मानसियानो गांनाय उखैनाय गोजांनाय गोलोमनाय गासैनावबो थायो गासैबो मानसि हारिनावनो दा बेफोरखौ सानखांनो हानानै बिथां भिडिअ मानगोनां कुमुद नार्जारी बिथाङा जायबायदि मदद खालामदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बिथांनि थाखाय सेलुट आं बेखौ गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय हरबाय दा गुबुन मोनसे भिडिअ दंबावो जे बिटिसिनि जिहेतु थिखा खाम एबा कनस्ट्राक्सननि जिहेतु खामानिफोर बेफोरखौ बिटिसिनि मानसिफ्रा गोबां समनिफ्रायनो मोनबोआखै दा बिटिसिनि बाहेरानि गोबां ठिकादार कन्ट्रेक्टरफोरासो बेफोर खामानिखौ मावनानै थाखा फैसा खामायगासिनो दं दा बे खौरांखौ फोरमायदों मानगोनां बिक्रम दैमारी बिथाङा अब्ला बिथांनि भिडिअखौबो एसे नायदो पुनर आपनालोকৰ মাজত একটা কথা মই তথ্য সহকাৰে অৱগত কৰিব খুজিছো যে উদালগুৰি ডিস্ট্ৰিক্টত থকা কনস্ট্ৰাকশন অফ নেপালী সত্য ভৱন নিয়াৰ দুৰ্গা মণ্ডপ ইন উদালগুৰি সত্য ভৱন 49 লাখ এই কামৰ ঠিকাদাৰ হল MS ইন্টাৰনেশ্যনেল এন্টাৰপ্ৰাইজ টেন্ডাৰাৰ কেয়াৰ অফ মিশ্ৰেছ তাৰা দেৱী কামৰূপ আসাম তেখেত কোন হয় তেখেতে আমাৰ বিটিআৰত বা বিটিচিৰ বাসিন্দা নহয় বিটিচিৰ বাসিন্দাই কিয় নাপায় উদালগুৰি তেনেকুৱা কন্ট্ৰেক্টৰ নাই নেকি যে ইউপিপিএল চৰকাৰত সমৰ্থন কৰা কিছুমান কন্ট্ৰেক্টৰ বিলাক তেনেকুৱা নাই নেকি যে এই দুৰ্গা সাহিত্য ভৱন নেপালী সাহিত্য ভৱনক বনাব পাৰা নিশ্চয় আছে কিন্তু এই বিটিসি বা বিটিআৰৰ কন্ট্ৰেক্টৰক কিয় দিয়া হোৱা নাই কি কাৰণত দিয়া নাই এই তাৰা দেৱী কোন হয় আমি নাজানো তেখেতৰ লগত আমাৰ কোনো একো নাই বা কোনো শত্ৰুতা নাই তেখেতৰ কোনো ভুল নাই তেখেতে নিজে এই উদালগুৰি ডিস্ট্ৰিক্টৰ কামটো মই কৰিম বুলি নিশ্চয় নিজে কোৱা নাই নিশ্চয় তেখেতক কোনোবা লৈ আনিছে ঘৰৰ মানুহ হ'ব বা MCLA বিলাকৰ সম্বন্ধৰ বন্ধু বান্ধৱী হ'ব বা এই প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ আপোন মানুহ হ'ব বা ঘৰৰ মানুহ হ'ব বন্ধু হ'ব কিন্তু তেখেতে বিটিআৰৰ বাহিৰৰ হয় মই কৈ আহিছিলো যোৱা এক মাহমান আগত 220টা কামক এজন ব্যক্তিক দিয়াৰ কথা মই আপোনালোকৰ মাজত অৱগত কৰিছিলো
ঠিক তেনেকা আজি আৰু একে 49 লাখৰ কাম ওদালগুৰিত মোৰ নিজৰ সমষ্টিত এই তাৰাদেৱীক দিয়া হৈছে। बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आसा खालामो नोंथांमोना निस्सय कमेन्टखौ हरथारगोन, मानोना आं नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो बिथा खालामनानै भिडिअखौ खालामनाय जायो। जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो उननि भिडिअ लोगो मोनफिनबावगोन आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों।